जे दिनै जे माने मुथि सावनाय जे हाबाफारि बे हाबाफारिया थांनाय 17 तारिख मार्चनि 17 तारिख मार्च मासाव जे सानसुमा खुंगुरनि लिडाव माखासे मानसिफोरनि लिडाव सानसुमा खुंगुरनि बेनारावनो चन्दन ब्रह्म लोगोसे खाम्फा बरगयारि एक्स डिपुटि चिफ बिटिसिनि बिथांमोननि लिडाव जे माखासे थांनाय 2020 नि 27 जानुवारियाव शान्ति एकर्ड मोनसे बिटिआर एकर्ड जानाय बे जानायनि सायाव बिथांमोना माने बेनि एगेन्स्टआव सन्तुष्ट नङैनि खारनाव बिथांमोननि सन्तुष्ट नङैनि खारनाव बे केसखौ होनाय जादोंमोन गुवाहाटी हाइकर्टआव आरो बे केसखौ लानानै जोङो दिनै बिथांमोननि एगेन्स्टआव जोङो बिथांमोनखौ दिनै निन्दा खालामदों बिथांमोनखौ जोङो दिनैहाय माने खावलायदों बिथांमोना जाहाथे बेबायदि खालामनो मोना आरो उनावबो भबिष्यतआवबो खालामनो मोना आरो बिथांमोना जेखिनि दा केस फाइल खालामदों हाइकर्टआव बेखौ उइथड्र खालामनांगौनि थाखाय जों बिथांमोननि मुसुखाखौ जोङो दिनै सावदों आरो बिथांमोनखौ जोङो माने स्ट्रंलि जोङो माखासे बाथ्रा बुंदों जे बिथांमोना बेबायदि हाबाफारिनिफ्राय जानगाराव थानांगौ बिटिआर एकर्डआव जिहेतु बिसोर बेहाय मानिनानै लानो हानाय हायै सानसुमा खुंगुरमोननि मानिनानै लानो हानाय हायैया बे सानसुमा खुंगुरमोननि खोथा आरो रायजो राजाफ्रा दिनै बे एकर्डनि सायाव गासिबो फोथायनाय दङ हयथ' बेयाव बेक्तिगत सानसुमा खुंगुर चन्दन ब्रह्म सोरबा खाम्फा बरगयारिमोननि फोथायनानै लानाय लायैयाव बिथांमोननि बे बाथ्रा खिन्थु रायजो राजाफ्रा दिनै बे एकर्डखौ शान्ति सुक्ति एकर्डखौ दिनै रायजो राजाफ्रा जोंनि समग्र बर' रायजो राजाफ्रा दिनै गनायनानै लादों आरो बेवहाय सानसुमा खुंगुरमोननि बाथ्राया बेयाव जेबो रज'आ आरो सानसुमा खुंगुरखौ जोङो बारे बारे खावलायदों बिथांमोना बे केसखौ जेरैखि जाया थाबैनो उइथड्र खालामनानै लानांगौ।